Halo logofer, nontonमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दायो जोङो बैसागु बरायनायाव थांनो नागिरदों। नोंथांमोना जुदि बैसागु बरायनायखौ नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। गोदान बोसोरखौ बरायसिगोन ओमफ्राय गोजाम बोसोरखौ बिदाय हरसिगोन आरो दिनैनि दिनाव। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। जुदि जाय बिथांमोना चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे शेयार खालामना होबा गोसो गोरबोनिफ्राय मोजां गोजोननाय मोनो आरो गिबियावनो गोदान बोसोरनि बयखौबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे दिनैनि भिडिअखौ एसे सुरु खालामसै। फुरा बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। बैसागु बरायगोन आरोना जोंनि गामि खाथियावनो। ओमफ्राय जों दायावनो थांगासिनो आरो ओमफ्राय आंजों लोगोसे फंबायमोन सानै दंफायो आरो बैसागु बरायनायाव जों थांनो थाखाय रेडि जाखांजोब्बाय नै ओंखायनो ससे थांगासिनो आरो। ओमफ्राय नोंथांमोननि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनोब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना आं बैसागु बरायनायखौ देखायलांबाय थानोसै। जों आरो बिराद लेट जाबाय जोबसिगोनसै खोमा होमबाबो थांना फैथारनोसै आरोना ओंखारखाबाय जेब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। नोंथांमोना देखायलांबाय थानोसै आङो। हे अबाव थांनो होनदोंमोनलाय? बैसागु बरायनायाव थांनो नागिरदों। फै नोंथांमोना देखायलांबाय थानोसै दे जों दा थांबाय थानोसै आरो। जाय जेरावखि थाया मानो खना खनला जि जायगायाव दं जि जायगायाव गसंनानै दं बे जायगायावनो गासैबो मोसानांगौ। नायनानै थानो नाङा रायजोफोर बयबो खेबसे बरायनाय हांसान हाले गांसेखौनो हरनो दाबाव लैयाखै गामि नुहुरनाय सोमजोरो नायनो मोजां हरनो दाबाव लैयाखै गामि नुहुरनाय हाबा मुं बावलाय लांनाय बोथोरनि रंजाथिलियाव गैया हाबाव सना जोबथिखा खामगानि रंजाथिलियाव गैया हाबाव सना जोबथिखा मालायखौ रंजानाय नुयोब्ला हाबाव सना जोबथिखा खामलांहा मालायखौ
Sabar nih.
मोजां देग्लायनि बैसागुआ रेमालो साबायखर बावबाय जोंनि सानजारि नोगोराव फैनानै बैसागु बरायनायखौ बाहागो लाफैनायनि थाखाय दा जोंना सान हाबनायजों जोबनायजों जासिगोन होननानै सेल्फि लादो जोंना बयबो नों भिडिअ नुगोन दा नैला बे समाव जोंना आदाया बिराद डायलग होनो हायो आरोना नोङो आं भिडिअ नुगोन दा नुगोन आरो नंगौना नङालै नंगौ रे नंगौ नंमारगौ आं दा मोजां देलायगौमोनलै दे डायलग होनो डायलग रोङालै नोंनादो सिमाव नुमारथ' आंखो जानो नङालै बिराद डायलग होनो हायो आरोना दा एसे लाजिदो आरो बे समाव मोजां थाबाय दे रगाव थाबाय जोङो दा बेराय मेंजोब्बाय ओमफ्राय जों बाबायबो थानो ओमफ्राय दा जों न'आव थांफिनबाय आरोना जोब्बाय दायो जों मिटिंनिफ्राय फैबाय आरोना ओमफ्य दा न'आव थांसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनो भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो हायोबा शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोनदों नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन साबस्क्राइबारखौ बावदो साबस्क्राइबारखौ होनखांबाय स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो जागा गासिखौबो होननायखौ रावबो मानिनाङा नानि बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनगोन